To hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै बेमारि जानानै दं बियो लोमजागासिनो दाबो हामा दुरबल मोनदोंनो दाख्लिनिफ्रायनो लोमजागासिनो ओंखायनो ब्लगखौ खालामनो मोनाखै फैलायबाय नै बिसिनि न'आव बेरायफैदों बिसिनि गामियाव फैलायबाय मामि नै सियाखौ माय दोनदों दादा बाबासो दा जोंना ललार बायबायलै ललार देखायनि र' मामि जोंनि ललार गोदानखौ आयौ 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 आंनि गस्लाजोंसो फुगारलायो हाबाब हाबाब आंखौ चुमान हरलाय दे मामि चुमान हरलाय दे सना चुमान हरलाय दे आंखौबो दे थेंक इउ आरोबाव खुदुमलायो सिया ललार सेकेन्ड हेन्ड आइसोर दाबायदियाव मोनबा बायगोन ना बाया नोङो मावजि बेखौ 20,000नि बेजोंनो बेसेबां खामायो बोरायरायबाबो बाङासिङानो हाख'नानै फानबा बेसेबां मोनगोनब्रा बेखौलाय सिया नै सुन्दुरि नै सियाना ड्रेसा माबायदि गोदान सेन्देलाबो नै बिदिखौसो बायदों हौवाफोरनि बायदिखौसो जोङो लोमजानानै नायलाय मानसिया माबायदि जाखो लोमजादों दिनै बोरैबा बोथोरा बोरैबा खुवा खुनाय नायथार खुवा खुखादोंदां बोरैबा फुलाला जोब ओंखायनो बारा मोजां नुवाखै दैलांबासो गोथां बरिया नुयो जाबोथिं बेरायनोसै लामाथिं लिंगासिनो नै सिया आखाइ हमलायलायो हाय होनदों मामि आखायानो जोंसो हमदों मारै हाय होननांगौ बेलाय आयौ दुखुथारलै सिया चिया मैगं खाफादोंलै चिया लाफा मैगं खादों ना मामि लाफा मैगं खाफादों चिया आबैमोननाव ना लाफायानो बिबार बारहांजोब्बाय नै माथो फकासबो जाया नोंबो खादों चिया दे खादो दे चिया खादो अबाव दोनो ओमफ्राय हनै दोनहरलायो खानानै हाग्रा थाग्रा हरफाजोबो नै बेना बुरजा खाथारबायथ' सिया नै गोग्लैयोबो जोंना सिया मैगं खानाया गोग्लैलायोलै सिया हेल' होनदो मामि मोसालायोसो नै मोसानायल' डेन्सारसो जागोन ना इउटुबार जागोन डेन्सार ना इउटुबार मोननैखौबो जागोन जाया माथो जागोन होनबालाय लेखासो फरायगोन ना मामि बुरजानो गारनाङा दे नै मामि नै गग'आ नै फैलाय गग' नै गोग्लैयो मामि गोग्लैयो आबौ फैबाय नै आबौआ आबौ फैदों आबौजों मा होनजासै नों आबौ होनलाय बाय खालि बाय दिनै मा ओंख्रि जानो होनदोंमोनलाय मैथाजों नाजों जानोसै होमबालाय दैथुनजों आंजों लायसै मैथा मोनगोनथाय ब' बाजार सिथागुरियावनो मोनो सिथागुरियाव लायनोसै ओइ मैथा जानोसै ना मामि दिनै मैथा लायनोसै सिथागुरियाव मैथा गोथाव मोना नों मैथाखौ मानो मोना जानो मैथाखौलाय गासिबो गोथाव मोनखायो मैथाजों नाजों मा नाखौ जानो बामला जिखुनु ना बिबौजों खालामथारबायलै दाउ थैनायखौनो लायो बियो आरो दाउ मोनबावबायसो
Ini janji nih, gua jangan lagi, baik. Video. ไปเด้อไป Bikin video. Video. หือนาทอ Amun sih. Video, baik. Ini video. นาพังคัสกูगोथाव मोनथारो होनदों नामा नोङो आं जायालै बिगुर गैयिखौ बिगुर गैयि नाखौनो जाया बियो रुप सान्दाखौलाय रुप सान्दायाबो फिराना बायदि एसे जाजासाबो होनदो जाजासाबो फैदो मामि फैदो फैदो ड्रेस गोदानखौ मैला फोनांजोबसिगोन नोङो ड्रेस गोदानखौ ए मैला नांजोबबाय जे खानायफ्रानो जालालै नै बोरैबा बोरायनायसो मोनबाय आं गावखौनो गाव बोरायमारबायबो दां आइयै आखाइफ्रावथ' थेथुजोब नै बोरायबाथ' मा होनजागोनथाय थुबा थुनानै जाला मोनबाय आं दासो आखाइफ्रावनो थेथुजोब नै आबौना थेथु दङ होनलायलायनाय नैबे एकदम आंना माबानिजों एखेथारलै एसे एखेफ्राम आरो एखेथार नङा एसे एखेफ्राम माबानिजों मा होनोमोनलाय लाथावनिजों इन्टारटेनमेन्ट वालनिजों बेनाबो बेबायदियाव दाग दङ बबावबा आरो दाख्लै रायज्लायखांबाय आरो रायज्लायनायालाय माबाजों इन्टारटेनमेन्टजों इन्टारेस्ट मोनो आङो मानसिखौ फानि फुरा एन्टारटेन खालामो आरोना दाख्लै रायज्लायदोंमोन जेन'बा एसे सिनायलायखायो बांद्रायबो सिनायजोबनाय होनजाला एसे सिनायलायो दाखालि भइस मेसेज हरलायलायदों आरोना वाट्सएपाव एसे नोंसिनोबो खोनासंहोनोसै आङो नामा मामोनलाय नामा ना खिथाहरनाय दे आं सेभ खालामनानै दोनो नामालाय आंना बिदिनोमोन ओरैनो दिन्दांबो बुङो दे आरो दे मालाय बे फुसं खनसे मिनिनोसै नामा सालथाय नोंनि मिनिनायखौ हिट मोनोलां उइस खालिफा गय जाना मिनिनायफोरबायदि बेखौथ' दारायलायसै आरो बेखौथ' बयबो बुंखायो थेवबो होननांगौ बायद'था जानानै फैयो सिमां दं बयनावबो दं बड'लेण्ड रेपार्सनि गेजेराव सोर दं बिबि प्रजेक्ट दं बयबो जानो गोसो दिनै बड'लेण्ड रेपार्स नाथाय मानो जानो हाया बुंनो थाङोबा गैया रावनावबो थाखा फैसा नोंसोर गोदो गाफैबा ओरै सानदोंमोन आं बबेनि सेंग्रा फाल्थाफोर फैलायखोब्रा इयार गानोसो गावलावजोबसै नामासो दंबायमोन आङो राहुलखौ नुहुरनानै मुदलाफोरसो बुंबाय ओमफ्राय थैथारबायमोनलै बस बिदिबा इयार गानजों गावजानांगौबा फाग्लासो जागौमोन ओमफ्राय नोंसिना माथो गामि आरो अबेहाय दंलै फाख्रिगुरि देवरगाव मिथिखायो आं हाब नोंनि गारि सालायनायखौथ' गोदो नुबाय थाखायोमोन आं हायाव नांखाया बेखायनो साखायानो 180 थैखागोन 1 मिलियनखौ नांलायला नामा आंनो खम 5 लाख जानानै थैथाब थाथारथोंसै दे आरो दे गुड नाइट लाभ इउ टु ड्राम सुइट मालाय नागिरदोंमोनलाय मोनसालै आङो मैथा ओइ मैथा नङाथ' मैथा बिहरफादों मैथाबो आरे मैथानि थाखायनो भिडिअ बानायनो नागिरदों आरो मैथाखौनो बावबाय मैथाजों नाजों नाया माखौ बिहरदोंमोनलाय मा होनोमोनलाय रुप सान्दानोलै गेराना हाबाब गावखौ मेगनजों सानबाय उदैयाव दोनहरनायखौ ग'फ्र' गैजाबाया नै गारिखौ नायहर नायखानोबा मोननायाथ' मोनबायमोनलै थिथागुरि बाजार गासिबो दामजोब थिथागुरि बाजाराव मैथा लाबाय नै मैथा जोङो मैथाखौ लाबाय आरोना दुन्दिया नाङा दुन्दिया दंखायो हरलाय माबानो 20 थाखा मुथायाव मोननै लाबाय 40 थाखा जायालै थिथागुरियाव नायानो गैया जों माबायावसो थांसै मा होनोमोनलाय खोदोमबलायाव मोनाबाथाय मालदांपारायाव देन्जारलै लामा जोंना क'क्राझाराव माबा खोदोमबला मालदांपारा नाला दङ गैया माथो थिथागुरियाव नायानो मा जाग्रा जाबाय नामा नाखौलाय अमा बेदरफ्रा बारा सेल जालाथ' दाना ओंखायनो नायावसो शिफ्ट जाजोब्बाय दां गासिबो
बेमार जागासिनो जेरेखम जोंबो नासो जानो नागिरदों दिनै होमबा जोङो खुन्दुं गलायाव लायनांसिगोन उफाय गैला जेरैखि जाया जाथारगोन नालाय दिनै उफाय गैया मालदां बाराबाबो थांगोन गांजेमा बाजारबाबो थांगोन सिंखावरि बाजारबाबो थांगोन नायनोसै बबाव मोनो तेरे नाम ला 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 हे कबिराइटसो फैगोन नामाब्रा गाव खननायबाबो ओइ दाख्लै लुथिं जानाया एनारेला बावनो लुथिं जादोंमोन आच्छा बे लामाजों खारदों आरो बिसोर खोदोम थला मोनफैलायबाय नाफांग्राया बोलोलै बोरो बबेथिं फानो नाखौलाय माथो बेदरजोबसो बेदर बायनो अखाद गैयालै जोंहा आसोलना सिखाया साउथ इन्डियाननिसोलै गोजौजोंबो दानजायो गाहायजोंबो दानजायो ओइ फिरानाखौसो लांगोन जों ना खाथक खिथि हरफाजोब आसोल हागो थागो सब दे কি কয় মাছের সব ভিতৰত কি আছে সব দিয়া দে বঢ়িয়া मैथा सायजेनबाय नाजों मैथाखौ थिथागुरियाव मोनदों 20 थाखा मुथा सायखांथारसै नै गोखैद्राय जाया बे ओमफ्राय बेखौ होजोबबा गोखै जाया अ मैथा गोरलैसो ना ओंखारजेननाय अ आइमोना जाफेराखैमोननो दिनैसो आं जानो लुबैनानै लायबाय ओमफ्राय माबाबाय जानाय नायनोसै दिनै जोंहा जाखांखाबाय ना मालायफ्रा हालदै लगायखायोबा आं लगायखाया मालायफ्रा हालदै लगायखायोबा गाव हालदै लगायानो डाइरेक्ट नाखौसो हरगोरो आलदा आलदा टेकनिक निन्जा टेकनिक एथ' गोजाननिफ्राय हरो नै बे दोजां गिनायफ्रा ओरैबो नायहरनो हायो नै सिखाव फैदों ना मादों बोरमा सिखाव बिराद ओंखारनानै दंलै मोसौ सिखाव नायहरनो हायो नै नायखोमा हरनो हाखायो बाबु दाखाव फैखा नैबे बिदि लाब सेपखौ बिराद गोथाव मोनो आङो बांसिनानो बुदैखौसो गोथाव मोनो आं बेखौनो उदै सानोमोन सिगाङाव नैबे लाब बायदिखौ बे बुदै नङानो नाथाय उदैयानो बिदिसो जायो नै बिदिसो जायो औ बेलाय बेसो बुदै बैखौसो बुदै सानोमोन सिगाङाव आंसो एवनांबाय सिया थायासै बिमाजों थानायखाय आंसो एवनांबाय नै जाजेनहांबाय आलासि थाव एवथमखांबाय बेखौ मामिनो एवदों लास्टनिखौ सोर एवदों दे देखाय बाबा सियानि बाबा ना सना नों ना जायो ना एवदों र' सना सोरबाबा ओंखाम जादों नै बिमियावबो देखायदों नै फरेस्टनि साख्रि खारहैनानै ओंखाम उखैना जालामोन आबाया जागोथारबाय सामब्राम होबाय मैथाजों नाजोंखौलाय मानो बानायनांगौ होनदोंमोन आङो बेलाय ओरैनो नर्मालसोखा बानायो मालाय मैथाजों नाजोंखौबो भिडिअ होयिया गोबाव जाबायना नायग्राफ्रा नेबाय थायो ओंखायनो एसे एवना लानोसै ओमफ्राय मैथाखौ होसनसै आं बाहाय जाखाबाय मैथाखौ होसनसै आङो नै आंना मैथाया जाबाय देग्लिनानै लाखांबाय एबार नाखौ होसनसै आं सोर माबायदि सङो आंहा बिदिसो सङो एबार दै होनसै बाहाय एसे नङाबा नाया मोनाना जाबाय नै खोबनानै होनोसै आं संख्रिबो होनानै दोनखानोसै एसे दा ना होखांनानै संख्रियाथ' माबा जाया नालाय एग्लिजाबाय थाया नालाय संख्रिखौबो होखानोसै A few moments later मोनबाय मैथाजों नाजोंआबो दाहाय जाबा देखायनोसै नै बिस्रा बेरे मोदै लोंगासिनो दङ ओमफ्राय आयं बेहा बाबा बेरे मोदै लोंगासिनो दं बिस्रा अमृत लोंदों बिसोर अमृत
जाजेनबाय बेहा हाबदों गाहायाव जानो मोजां मोनो जोंनाबो न'आव गाहायावसो जाखायो गोथाव जादों हनै मावजा अक्सय बुथार माथो मावजा आयौ गोथाव जादों नै हानु जागोनबो ओमफ्राय दालि ओमफ्राय मैथा ना नैलाय मैथा नाया मा जादों मैथा नायालाय गोथाव गाव संनायबाबो बाख्नायलायो गोथाव नालाय गोथाव बुरजा जा लोमजानानै जानो हाथाराखै दासानदि जागोन दे आयु खारलांबायसो